এইবাৰ বুলি কওঁ সঁচা কথা কওঁ তই বহি থাকা ভগত তোৰ তোক খুজাই থাকে रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का इलुग्रा बुंदाया नालाय बेबायदि पोस्ट बायदि दि लाउरा माबायदि नुयो जना थाबाय इदि थाबा ओरै थाबा माबायदि नुनाय आखाइखौ माबायदि ताप पुस्तानै माबायदि नुनाय आं तই ৰবা নৰা আছা না হা হা তই বহি থাকা ভগত তোৰ তোক খুজাই থাকে এইবাৰ বুলি কওঁ সঁচা কথা কওঁ तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं যদি ভাল পাৱাই এখন বিচনাত ঘুমাই আছা হা माबायदि नुयो जना थाबाय इदि थाबा ओरै थाबा माबायदि नुनाय आखाइखौ माबायदि ताप पुस्तानै माबायदि नुनाय आं तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं माबायदि नुनाय नै पिम्पल्सखौ दा नाय इदि थाबा माबायदि नुयो नाय एफा लोदोदो नाय आंनि बडिफोरा नाय आं फिसा नङा एसां इदि मिथिबाय नाय आंनि मोदोमफ्रा माबायदि जायो खानायाथ' इदिखा आंना आं बाराबो लाखाया इदिनो लाखायो थेवबाबो आं बेबायदि गाज्रि होननानै सेयार खालामदो होननानै आं बेबायदि नङा बे एल'ग्रा बुन्दाया मालायनि भिडिअखौ मालाय हारसा जाथिनि भिडिअखौ सेभ खालामना लानानै मालाय बेबायदि पस्ट होबायदों दि लाउरा नोंनि दखानाव खानाय सिनग्रा दखानाव मानसि जायाखै आरो जुदि फैसा गैयाबा नोंहा लामायाव थोरसि लाना जना थाखार जाबायना आं जेनेबा आंखौ होननानै मालायनि भिडिअखौ होना लानानै जेनेबा फैसा खामायनो सानदोंमोन आङो फेसबुक पेमेन्ट नांगौ नामा नोंनो आं नोंनि थारिखखौ आं नोंखौ होननानै लागोन नामा मालायनि हारसाफोरनि भिडिअखौ आंखौ होननानै होलाबायबाय दङ आं नामायो आं नै लोगोफोर आरोबाव फैबावबाय लोगोफोर थास' बिबारनि भाइराल भिडिअ लोगो रुमाव भाइराल भिडिअ लोगोफोर स' लोगोफोर थास' बिबारा बेसे गाबाय बुंदो लोगोफोर गावनि थास' बिबारनि भाइराल भिडिअ नङा आरो लोगोफोर बेलेगनिसो होनदो हारसानि होनदो लोगोफोर थास' बिबारा स' लोगोफोर नोंथांमोनाबो नायबाय जानो हागौ लोगोफोर बे भिडिअआ लोगोफोर थास' बिबार नंगौना नङा नोंथांमोनाबो मोजाङै नायदो लोगोफोर नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर सोरबा होदों लोगो मा नाममोन बेखौ बावबाय आं लोगोफोर सोरबा आगारना होदों बे भिडिअखौ लोगोफोर थास' बिबार होननानै स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर थास' बिबार नंगौना नङा आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोफोर